तुला थाबाया नोंसोरबो तुला थाबाया मानसिया चला जाबाय र' जाथ'बाय र' गान्धीबारि जायगायाव जादों बियो गान्धीबारियाव हमजादों नोंथांमोना बे भिडिअखौ नुबायना आङो दिनै बे भिडिअनि सायावनो फंनैसो बाथ्राखौ बुंगोन दा मा जाहोनाव बेफोरबायदि माने बुनानैहाय हिन्जावसाखौ बुनानै हमजादों बेफोरबायदि होनलायनानैहाय भिडिअ रेकर्ड खालामलायनानै बिथांमोना ससियेल मिडियासिम लाबोखो आङो बेनि सायावसो दिनै फंनैसो बुंगोन आरोबाव आङो बे भिडिअखौ नायनानै आंनि गोसोआव दुखु मोननाय फैदों मानि जाहोनाव मानि थाखाय दिनै बिथांमोना बे भिडिअखौ ससियेल मिडियासिम लाबोदों आङो बेनि सायावसो फंनैसो बुंफोरनो होगोन आरो जोबनायाव लोगोसे आङो जायफोर दाख्लै सिगाङावहाय मोनसे गाज्रि भिडिअनि गेजेरजों भाइरेल जानानै थांबाय बिथांमोननि सायावबो आङो फंनैसो बाथ्राखौ बुंगोन स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौहाय आरोबाव नोंथांमोना दिनैसो आंनि बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला दा प्रब्लेमा जाहैबाय माने आङो बे भिडिअखौहाय अनसुं रादाब होननाय मोनसे फेसबुक पेज अनारनिफ्राय मोन्दों माने बे फेसबुक पेजाव आङो मोन्दों माने जेब्लानो आङो बे भिडिअखौ नुदोंमोन अब्लानो 76K प्लास भिउस जानानै दंखासैमोन अब्ला बे भिडिअखौ बेसेबां मानसिफोरा नायखो साननानै नायलाय लोगोफोर आरोबाव बारायबावबाय जानांगौ मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'फोरना भाइरेल भिडिअ होननानै बुङोब्ला माने थैनायानो थांखांफिनलायनाय बायदि जानानैहाय नायो आरोना नायसोगारो माबा मोनसे सोरनिबा भाइरेल भिडिअनो होननानै बुङोब्ला मोजांखौथ' माब्लाबाबो नायखाया सोरनिबा माबा मोनसे मटिभेसन होनाय बा माबा मोनसे होयोब्ला बांसिनानो नायखाया आरोना बयखौबो बुङाखै जुदि भाइरेल भिडिअ होननानै बुङोब्ला बयबो माने थैनायानो थांखांफिनलायनाय बायदि मोनसे सिरिजाहाथ नैबेफोरबायदि जालायनाय बायदि नायसोगारो आरो अनसुं रादाब पेजनि अनार जाय बिथाङा बे भिडिअखौ आपल'ड होदों आङो बेखौ साबजानाय मोनाखै आङो नोंथांनि बे भिडिअ आपल'ड होनायखौ नुनानै आङो दुखु मोनदों जानो हागौ नोंथांमोना दाथ' फुजा मेलानि बोथोर गोबाङानो सानस्लाबनो हायियाव माने बेफोरबायदि खना खनला एसे आन्दो जानानै रायज्लायो जिबायदि थासारियाव नोंथांमोना हमनो मोन्दों बेनि सायाव दायखौ सुनायनानैसो नोंथांमोना साजाखौ होनो नांगोन जुदि दाया फिसा बेनि सायावनो गिदिर साजा होयोब्ला बेयो गोरोन्थि जागोन बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बुंगोन आरोना जिबायदि समाव नोंथांमोना जिबायदि कन्डिसनाव बिसोरखौ हमनो मोन्दोंमोन बेखौ लानानै नोंथांमोना गामिनि सेंग्राफोर बा गामिनि रायजोफोरजों लानानैनो सावरायज्लायनो हायोमोन एबा बिथांमोननि न'खरनि गारजेनखौ लिंहरनानै सावरायनो हायोमोन आरो नोंथांमोना गावनि आंगोनि बिनानाव होननानै गुरै रावजों बिसोरखौहाय बुजायनो हायोमोन नाथाय बे भिडिअ रेकर्ड खालामलायनानैहाय ससियेल मिडियासिम लाबोलायनायखौ आं एसेबो साबजानाय मोनाखै मानो होनना बुङोब्ला बिसोरो दा उन्दै गथ' बिसोरो देरदोंब्लाबो बिसोरो दा खमैब्लाबो हाइ स्कुल लेभेलनिल' जागोन दा जुदि बिथांमोनाखौहाय नोंसोरो हमनो मोन्दों होननानै बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय भिडिअ लाबोलायना होबाय गोबां भाइरेलबो जाबाय हयथ' बिथांमोननि बे स्टुडेन्ट लाइफआ इयुनावहाय जुदि स्कुलफ्राव थांनाय समाव लामा सामा बबेयावबा सोरबा सासेया जुदि गाज्रि नोजोरजों सानै साथामा गाज्रि नोजोर लानानै बिसोरखौ जुदि निन्दियोब्ला गाज्रि मुंजोंहाय अब्ला नोंथांमोननि बेफोरबायदि भाइरेल भिडिअ जालायनायनि गेजेरजोंहाय जुदि गावसोरखौहाय बिसोरो गोबां बेबायदिनो गुबुननि लाजि फोनांनाय निन्दिनाय बेफोरबायदि जानांगौ जायोब्ला बिसोरो लाजिनायजों इयुनाव गावसोरखौ आनकन्ट्रल जायोब्ला हयथ' सोरबा सासेया सुइसाइडनि लामा फारसे आगान सुरोब्ला अब्ला बेनि मेन दायनिगिरिया सोर जागोन बेसो साननो गोनां आङो बेनि सायावसो दुखु मोनदों नोंथांमोननि बे खना खनला सोरखौबा हमनो मोननाय बा सोरखौबा हमनो मोननानै बुनाय मानाय आं बेफोरखौ आं जेबो बुंनो साना समाजाव माबा मोनसे सोरबाया जुदि गाज्रि खामानिखौ मावोब्ला बेखौ हमनांखागोन बेयो मोनसे नेमखान्थिखा आरोबाव बियो माबायदि दायाव हमजादों बेजोंसो बियो सुनायजागोन दायजों लोगोसेसो साजाखौबो मोननो हायो नाथाय जुदि फिसा दायावनो जुदि गिदिर साजाखौ होयोब्ला इनाय अनागार जागोन आङो बेखौनो बुंनो लादों दा बिथांमोना स्टुडेन्ट बिथांमोना जुदि फुजा मेला फैनानैहाय खना खनला जुदि बेफोरबायदि रायज्लायो
रायज्लायदोंमोन नाथाय नोंथांमोना रायज्लायनाय समाव हमनो मोनबाय बिथांमोनखौ नोंसोरो आंगोनि बिनानाव होननानै मोजाङै बुजायनानै बिसोरखौ थिनहरमोन न'फोराव बा जुदि दाया एसे एनै गेदेरब्ला न'खरनि गार्जेनखौ लिंहरनानै बिजिरनो हायोमोन दायखौ लानानै बेफोरबायदि ससियेल मिडियासिम माने नोंथांमोना भिडिअखौ लाबोलायनांगौनि गोनांथि गैयामोन आरोना ससियेल मिडियाआव आपल'ड होलायनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन दा आङो बेखौ बुंनो लायो जेन' इयुननि समाव नोंथांमोना जुदि बेफोरबायदि फुजा मेला बा लामा सामाफोराव बेफोरबायदि हमनो मोनोब्लाबो इयुननि समाव बेफोरबायदि भिडिअ लानानै माब्लाबाबो दालाबो आरोना ससियेल मिडियासिम माब्लाबाबो बेफोरबायदि भिडिअखौ दालाबो आङो बेखौनो गुरैयै खावलायदों नोंथांमोननिसिम आरोबाव आङो बेखौ फंनैसो बुंनो सानबावबाय जायफोर बिथांमोना दाख्लै मनीष आरो टमी बिथांमोना माने भाइरेल जानाय गावसोरनि भिडिअखौ माने एसे उनावहाय सिरि थाथ'नानैहाय जेब्ला बै जोंसार आरो जनक बिथांमोन गावथारजानायनि मोनसे सारादुखौ खुंदोंमोन आरोना बे सारादु खुंनाय समावहायनो माने गावनि फेसबुकआव मोनसे आपडेट बिसोरो लाबोदोंमोन माने गावसोरनि भिडिअआलायनो इडिटिंसो माने बियो रियेल नङा माने नोंथांमोना आंखौ फोथाय दा फोथाय नोंथांमोनाथ' दा आंखौ फोथायनाय नंखाला नैबेफोरबायदि बुंलायनानै माने मोनसे आपडेट लाबोलायदोंमोन आरोना फेसबुकआवहाय गावसोरनि पस्टआवहाय दा गावसोरनि फेसबुक एकाउन्टआव बिथांमोना गावबागाव आपडेट होदों सासेया इंलिश रावै बुंदोंमोन नाथाय बिथांनि इंलिश रावै बुंनायखौथ' बर'नि सोर साबेसे सुबुङा बुजिनो गोबाङा एसे एनै फरायनाय दंब्लाबो जायफोर बर' मिडियामजों फरायनाय बिथांमोननि थाखायथ' बर' मिडियामजों जुदि मेट्रिक बेफोरबायदिल' फरायनानै थादोंब्लाथ' इंलिशखौ बुजिनो गोब्राबखा आरो सोर साबेसेयाथो जोंनि एसे एनै रोंनाय मानसिफ्रालाय सोर साबेसेथो इंलिश बुजिनो आरोना ओरैबायदि मोनसे आपडेटखौ होदोंमोन आरोना बिसोरो माने गावसोरनि भाइरेल जानाय भिडिअआलायनो रियेल नङा बियो एडिटिंसो बियो इडिटेड नङामोन होननानै जोङो दा प्रुफ मोननो हाबाय बिसानि गेजेरजों माने बिसानिसिम मोनसे लाइजाम हरदोंमोन माबाया मनीषनि बिमाया लाइजाम हरदोंमोन होननानै जों खोनानो मोन्दों आरो बिसायाबो मनीषनिसिम मोनसे लाइजाम हरफिनदोंमोन नाथाय बिसानि बे लाइजाम हरफिननायखौ मनीषआ रेसपन्स होआखै बेनि थाखाय बिसाया गोथौ आरो गोबां दुखु मोननाय फोरमायनानै बिथांमोननि सायावहाय बे मोनसे गोख्रों डिसिसनखौ लानो गोनां जायो जायनि जाहोनाव थिखानाय सम गैयालासे बिथांमोनखौ बिसानिफ्राय बेन खालामनो गोनां जाबाय जायफोरखौ सिगाङावहाय गोरोन्थि दाय मावनायनि थाखाय जेम्स आरो गेमस्रि बिथांमोनखौ थिखानाय गैयै समसिम बेन खालामनो गोनां जादोंमोन बेबायदि सेम कन्डिशनावनो बिथांमोनखौबो माने बिसाया दुखु मोननायनि गेजेरजोंहाय बिथांमोन सानैखौहाय थिखानाय सम गैयालासे माने बिसोरखौ बेन खालामनानै दोननाय जाबाय बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय दा इयुननि समाव आङो खावलायो जाहाथे जोंनि बर'नि फावखुंग्रि एबा सोरबा प्रडिउसार बा करिय'ग्राफार जेन' जेसेबांनाखि सिनेमा लाइननि आर्टिस्टफोर दङ जेन बिथांमोना इयुननि समाव बेफोरबायदि गाज्रि खामानिजों जेन' गोग्लैहैफिना बेनि थाखाय आङो खावलायनाय थाबाय स' लोगोफोर दायो आङो दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय इयुननि समफोराव बा इयुननि भिडिअफोराव लोगो मोनफिनगोन दायो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि सायाव मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो थाखाय बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला आरोबाव आंनि बे बुंनाय बिबुंथिफोरखौ बा मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना हाजासे शेयार खालाम जाहाथे बयबो नुनो मोनो बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय गोजोन्थों।